खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनायखौ नागिरनानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। गुबुन हारिनि सेंग्राखौ मोजां मोननानै सोमोनांथावै जिउ खोमानांनाय जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय सिमेन्ट सापरियाव गोमसारदों। जोंनो नांगौ थार बिजिरनाय जन्मेश्वरी बसुमतारीखौ बुथारग्रा इन्द्रजित फाइटखौ गोख्रों साजा होनांगौ बायदि स्लगानजों गोमसारदों सिमेन्ट सापरियाव। गुवाहाटी नोगोराव सोमोनांथावै खास्रि बिस्रि बुथारजानाय जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनाय मोननांगौनि धेमाजि जिल्ला आबबनि दैदेननायाव कुद्रि सारनायाव रोजा रोजा सुबुंफोरा कुद्रि सारनाय सुबुं हानजा सुरनायाव बाहागो लादों। धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' आइजो आफादनि बानजायनायाव जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला एबसु, इउबिपिअ, बारग' एनडिएफबि, बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि मददजों जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनाय मोननांगौनि कुद्रि सारनाय सुबुं हानजा सुरनायाव गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा बाहागो लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव डेकाफाम दखरा एबसु, टिएमपिके आगसु आरो धेमाजि जिल्ला सनवाल कसारि फरायसा आफादनिफ्राय मैखोमै बाहागो लायो। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरनि गान्धी बस्तियाव मोजां मोननाय सेंग्रा इन्द्रजित फाइटनि खथायाव सोमोनांथावै जिउ खोमानाय जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय दिनै सिमेन्ट सापरि एसबि बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय लानानै सिमेन्ट सापरि पुलिस थानानि मोखांसिम सुबुं कुट्रिनाय हानजा सुरनाय हाबाफारि लायो। थांनाय 26 जानुवारि खालाराव जोंनि सिमेन्ट सापरिनि सासे बर' हिन्जावसा सुश्री बसुमतारीनि फिसाजो जन्मेश्वरी बसुमतारी बे हिन्जावसाखौ गुवाहाटी नोगोरमायाव खास्रि बिस्रि बुथारनाय जादोंमोन। दा बे बुथारनायनि हेंथायै जोङो दिनै जोंनि कुद्रि सारनायखौ दिन्थिनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ जोङो लादों। सुबुं हानजा सुरनाय जोंनि कुद्रि सारनाय, जोंनि दाहा फोरमायनाय आरो प्रशासननि फारसे दाबि माखासे दैखांनानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो दिनै बुंगोन जे जोंनि जाय हिन्जावसा जन्मेश्वरी बसुमतारी, बे जन्मेश्वरी बसुमतारीया थांनाय जानुवारि दाननि 21 खालाराव गुवाहाटीयाव गाव सिगाङाव थाबोनाय जायगायाव गावनि पेन कार्ड थाबोदों होननानै बेखौ लायनो होननानै थांदोंमोन होनना फोरमायदों न'खरनि मानसिनि बुंनाय बायदिब्ला। दा बेखौ लायनो थांनानै 21 खालाराव थांनानै बियो 22 खालाराव जेब्ला सहैयो, 22 खालाराव सहैनाय उनाव जों मिन्थिनाय बायदिब्ला बै जाय हौवासा जाय बेखौ बुथारनाय दिनै जेलाव थांनो हाबाय इन्द्रजित फाइट होननाय सिलापथारनि बियो नतुन मिसिंगाव होननाय गामिनि, दा बियो बेखौ गावनि थाग्रा खथायाव लांनानै दोनहैदों होननानै जों मिन्थिनो मोन्दों 22 जानुवारि खालारनिफ्रायनो। दा 22 जानुवारि खालाराव लांना दोनहैनायनि उनावनो जोङो दा थांनाय 26 जानुवारि खालाराव बै हिन्जावसाया सानजौफुनि 12:42 गावनि न'खराव बिमाजों रायलायहरदोंमोन जे आयै आं दा मोनायाव ट्रेन गाखोनानै न'आव थांसिगोन होनना फोरमायहरदोंमोन। नाथाय बेबायदि फोरमायहरनायनि उनावनो 2 रिंगासो समावनो दान्दिसे उनावनो बै हिन्जावसाखौ गावनि जिउखौ गाव फोजोबना लाबाय होननानै गुवाहाटीनिफ्राय खौरां न'सिम दैथायहरनाय जादोंमोन। दा बेवहाय गोमोनाय मोन्दों न'खरनि मानसिया जे जाय गथ'आ न'आव फैसिगोन होननानै दसे समनि सिगाङाव फोरमायहरदोंमोन, बे गथ'आ बोरै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो हाथाव? बिनि रायलायनाय, बिनि बुंहरनायाव बिनि माबा मोनसे गोसोआव गाज्रि जानाय, बियो जे गावखौ फोजोबनानै लानो हाथाव माबा मोनसे जानानै थानाय बिदि बिनि रायलायनायाव जेबो हमदांनो हायाखैमोन होननानै न'खरनि मानसिया फोरमायदों। आरो लोगोसे बे खोथाखौबो जोङो बुंबावनांगोन जे बेखौ जे गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै बुंदों, सुइसाइड होननानै बुंदों। नाथाय बेखौ जोङो सुइसाइड नङा होननानै जोङो रोखायै जोङो बुंनो हागोन। मानोना बेहाय सुइसाइड जानायनि जेबो फोरमान बेयाव दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनाखै, दिन्थिनो हायाखै। बेखौ सुइसाइड फासि नांनानै थैदों होनदों, नाथाय फासि नांनानै थानाय बिसोरो सावगारिबो लानानै जोंनो दिन्थिनो हायाखै। आरो बेखौ बैसाङाव फुथुनानै दोननाय अबस्थायावसो बेखौ दिन्थिनो हादों। एबा फासि नांदोंब्ला बेयाव फासि नांनायनि माबा मोनसे दिरुं एबा माबा मोनसे जि फासि नांथाव बेफोरबायदि बेसादफोर बिसोरो दिन्थिनो हायाखै, फोरमान जेबो होनो हायाखै। जोङो मिन्थिनो हानाय बायदिब्ला बिनि सेराव गांसे टावेलल' दङ होननानै जों मिन्थिनो हादों। दा बेयावनो माने जोङो साननो गोनां गुबै माने बाथ्राया बेयावनो जे गांसे टावेलजों सासे मानसिया बेबायदि फासि नांनानै थैनो हानाया बेथ' जाथावना नंखाया होननानै जों बुंनो हायो। ओंखायनो जोङो बेखौनो बुंगोन दिनै जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय जों बेखौनो दाबि दैखांगोन जे जोंनि सासे फिसा हिन्जावखौ दिनै
गुबुन जायगायाव माबा मोनसे खामानियाव थांनायाव बेहाय बिनि जेबो रैखाथि गैयै बेखौ गावनि मोजां मोननाय सेंग्रायानो बेखौ माखासे परिकल्पना खालामनानै बेखौ दिनै बुथारबाय खास्रि बिस्रि बिनि जिउखौ फोजोबस्रांबाय दा बिनि हेंथायै जोङो दिनै जोङो जोंनि खुद्रिसारनायखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसामनि चिफ मिनिस्टारनिसिमबो जोङो बेखौनो फोरमायहरनो सानोदि जे बै जाय दायनिगिरि दिनै जोङो मिथिनो मोनदों दायनिगिरिखौ दिनै पुलिसा हमबाय जेलाव लांबाय आरो जेलाव लांखांनायनि उनाव बिनि गुबै साजाया मोननांगौआ ओरैबायदि साजा होनांगौ जाहाथे जायबायदि साजाखौ होयोब्ला इयुनाव बेबायदि आरो गाज्रि खामानिखौ मावनो रावबो सुबुङा आवगायनो माने गोहो मोना बेखौनो जोङो जोंनि जिल्ला आइजो अनसाय आफादनिफ्राय बेखौ जोङो दाबि दैखांदों आरो लोगोसे हिनजावसानि न'खरा जाहाथे न्याय मोनो बेखौ जोङो डिमान्ड जोङो खालामनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों জ্ঞাপন কৰিছো আৰু যিটো নেকি গুৱাহাটীৰ নিচিনা মাজবুজিয়া গুৱাহাটীৰ দৰে চহৰত আমাৰ জন্মেশ্বৰী নৃশংসভাৱে হত্যা কৰা হ'ল তাৰ বাবে আমি ডেকাৰগাঁও আঞ্চলিক টিএমপিকে তৰফৰ পৰা তীব্ৰ গৰিহণা দিছো আৰু দুখীক ইতিমধ্যে আমি গ্ৰেপ্তাৰ কৰিছো বুলি গম পাইছো অকল গ্ৰেপ্তাৰতে সীমাবদ্ধ নাৰাখি উচিত তদন্ত কৰি দোষীক কঠোৰতম কঠোৰ শাস্তি দিব লাগে আমি টিএমপিকে তৰফৰ পৰা দাবী কৰিছো আৰু আমাৰ যোনটো বিজেপি চৰকাৰ বেটি বচাও বেটি পঢ়াও এই প্ৰতিশ্ৰুতি পালন কৰিব বুলি আমি টিএমপিকে তৰফৰ পৰা আশাবাদী 20 তাৰিখে এইটো ঘটনা সংঘটিত হ'ল জমেশ্বৰী বসুমতাৰীৰ লগত সেই ঘটনাটো আমি তেখেতলৈ গভীৰ শোক প্ৰকাশ কৰিছো আৰু তেখেতৰ পৰিয়ালবৰ্গলৈ আমি ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা গভীৰ সমবেদনা জ্ঞাপন কৰিছো আৰু এইখন চৰকাৰক এটা কথাই ক'ব বিচাৰো আজি ঘটনা হৈ যোৱা আজি 4-5 ঘণ্টা ক্ষমা কৰিব আজি 72 ঘণ্টা উকলি যোৱাৰ পিছতো চৰকাৰখনে আজিলৈকে কিন্তু ইয়াৰ কোনো ন্যায়িক তদন্ত ঘোষণা কৰা নাই গতিকে আমি এটা কথাই ছাত্ৰ সন্থাই সকীয়াই দিব বিচাৰিছো যেতিয়ালৈকে ন্যায় নাপায় তেতিয়ালৈকে এই আন্দোলন কিন্তু অব্যাহত থাকিব আন্দোলন এই আন্দোলনৰ পৰা এটা কথা আমি কৈ দিব বিচাৰিছো চিমেণ্ট চাপৰিৰ পৰাই এটা কথা আমি কৈছো যে চৰকাৰখনক এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা প্ৰায় সংঘটিত হ'বলৈ ধৰিছে গতিকে এনে ধৰণৰ ঘটনাবোৰৰ পৰা আমাৰ উঠি অহা প্ৰজন্মই যে এটা শেষ পৰ্যায়লৈ গৈ আছে এটা আজি শিক্ষা বিভাগটোৰ লগত জড়িত হৈ গুৱাহাটীত প্ৰায় তেনেধৰণৰ ঘটনাবিলাক আমি সংঘটিত হোৱা দেখিবলৈ পাইছো আৰু অতি শীঘ্ৰে এই ঘটনাৰ ওপৰত ন্যায়িক তদন্ত ঘোষণা কৰি পৰিয়ালক আমি সন্তুষ্ট দিবৰ বাবে শান্তি প্ৰদান কৰিবৰ বাবে আমি আহ্বান জনাইছো আৰু ছাত্ৰ সন্থাই এটা কথা কৈছো যেতিয়ালৈকে এই ন্যায়িক তদন্ত নহয় তেতিয়ালৈকে কিন্তু এই আন্দোলন অব্যাহত ৰাখিম আৰু আমি চিমেণ্ট চাপৰি খেলপথাৰৰ পৰা সকীয়াই দিব বিচাৰিছো গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন হ'ব আৰু এই আন্দোলন যেতিয়ালৈকে ন্যায়িক তদন্ত নহয় তেতিয়ালৈকে কিন্তু এই আন্দোলন অব্যাহত থাকিব আমি এইটো কথাই আপোনালোকৰ আগত কৈছো